नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर मैया बिराद फुंनि 3टानिफ्रायनो उदै सानानै मैया हरावबो बारा जानानै हठाथनो हस्पिटालाव थांनांबाय आरोना आं स' खालामनो हायासै ओमफ्राय बे आगैया आंनि रुलखौ डायलग गोसोआव गैयाबाबो बेसारा खालामदों आरो जेने तेने उपाय गैया बहाथो जोंनि बायदि एखे जानो थेवबो खालामदों एटलिस्ट ओमफ्राय दा दिनै जों दङ कुसुगाव कुसुगाव मा जायगा हाथा ना माबायदि जायगा ओरैबायदि मानसि जादों आरोना आं दा रेडि जाना फैबाय खिन्थु स' खालामनो हागोन ना हायाखै रोंला ओरैबायदि उदै सानाय कम्पिदोंनो बिसोरा स्टेज सायावहाय दिन बानायफेराखै आंबो बोरै खालामगोन नायनोसै दिनै हायनाय आं बेमार जाबाय दङ ओंखायनो आङो भिडिअबो लाबोआखै आरोना ओमफ्राय एमआरएमाव लांदोंमोन क'क्राझारावहाय दा बिजि सिजि लाबाय मुलि सुलि लाबाय आल्ट्रासाउन्ड खालामबाय ओमफ्राय दा एसे मोजां माने उदैया सानाया थाबायनो थायो थेवबो आरोना मैयानि बायदि एकदम थानो हायि जायाखै माने थानोनो हाया आरो हांखोन लानो हाया माने उदै सानाया बिदि जादोंमोन आरोना नायनोसै इसोरा आंनो हेफाजाब होदों थाफादों स' खालामनो दिनै जोंना बेवहाय फार्स्ट नाइट आरोना सानथामनि थाखाय फैलायबाय जों बे जायगायावहाय आं ओरैबायदि गिदों ओरैबायदि दुखुबो नांदों मानो होनोबा आङो बोसोरब्रै थियेटाराव थाबाय सानसेबो श' खालामनो हायि जाया आरोना एसे एनै बेमारखौ माने केयारबो खालामा बे गब्लंलायनानै जिगुलायदों आरोना थैया ओरै बोहैजोबनाय थेवबो आं श' खालामदों बिदि डायलग होबाय थायो थैया ओरै फैबाय थायो थेवबो आं श' खालामदों आरोना ओरैबायदि सिमरे उदै सायो माने हांखौनो लानो हाया आरोना ओमफ्राय उपाय गैयैनि आं जब्रबलायनो गोनां जादों हस्पिटालाव थांनांगौ जाबाय माने श'खौनो खालामनो हाखायासै आरोना फार्स्ट टाइम आंना लाइफआव बिदि खालामनो हायि जागुलायबाय आरो थियेटारावहाय नोङो बेमार जाबाबो उपाय गैया खालामखाथारनांगौ जायो नालाय खालामोमोन खिन्थु मैयानि दिनावहाय आं हाथारासै आरो माने खारन जोंनि रुलावहाय गुबुन थाया माने मेन एक्ट्रेसनि रुलखौ खालामनो हाया सिम्पलबो नङा फार्स्टला जोंना बहुत बुरजा रुल थायो बा एक्टिंखौ गासैबो हायाना डान्सारफ्राथ' मोसानाय बा फिसा रुलफोरखौ लायो आरो डायलगखौथ' मालायनिखौ गोसोआव थाया नालाय खस्थ' मोन्दों थेवबो थेंक इउ आगैनिसिम बे आंनि जायगाखौ लादों एटलिस्ट बेफोरबायदि बेमार जाबा न'नि मानसि बिराद गोसोखाङो बिसोर फैनो नागिरदोंमोन खिन्थु आं फैहोआसै आरोना आं नायग्रोनि होननानै ओमफ्राय आफामबोलि आदा उनारो बहुत हेल्प खालामबाय बिसोरनो जोंनि बिमा बिफा बायदि नायबाय आंखौ डक्टरनाव लांबाय आरो जोंनि टिमाबो बहुत हेल्प खालामबाय आगैमोना मोसाग्रा सिख्लाफोरा आरो आगै जुलि स्पेसियेलि आंखौ बहुत केयार लायो बियो बेखौ दाजा बेखौ दा खालामफ्रा बेखौ गान बेखौ दा गान बिसोर बिमा आरोना थेंक इउ आंखौ बे रिहार्सेलनिफ्राय लानानै दिनैसिम आंखौ बिराद गाइड खालामबाय बियो आंनि टेनसनाव आंनि सुखुखौ जेब्लायबो आरोना बेनिफ्राय गुबुन सानफ्राव माबायदि एक्टिं खालामो बिब्दिथ' आं खालामनो हानाय नङा मानो होनबा आं गोसोनिफ्राय हेपि नङा सानाया थाबायनो थायो माने उदै सानाया आंना दाबो मोजां जायाखै नायनोसै थेवब्लाबो दिनै बेसे होनो हायो आरोना मानसिया सिन थांबाय आंनि जेने तेने खालामबाय ओरैबायदि अडियन्स आरोना बहुत मानसि जादों गसंनाबो दङ बिराद मानसि ओमफ्राय अडियन्सआथ' मिथियाना आंहा मा प्रब्लेम जादों गावनि एक्टिंखौथ' मोजां खालामनो ट्राइ खालामनांखागोन सेन्टेन खालामबाय मोनसे सिन थांबाय आरोना जोबथोंसैल' आरो माने हाया खालामगासिनो दं आरो कास्टिम चेन्ज खालामबाय एबार आरो ओंखारनो जाफिनलायबाय थांलायनोसै ओरैबायदि अडियन्स 부자리 머리 모습을 아까 해는 거다. 매니 할 거야. 매니 할 거야. 아이고. बेमार जादोंबाबो हाया जेनतेन खालामबाय फाइनालि दिनैनि फार्स्ट नाइटआ जोब्बाय आरोना
उफायथ' गैया ओरैबायदि अडियेन्स जादों बिराद मोजां नांबाय गोसोखौ दिनै सानसेया थांलायबाय आरो नायनोसै आरो गाबोनखौ दिनै जोंना सेकेन्ड नाइट बैयाव गथ'फोर थादों जोंनि सजानाय जायगा खाथियावनोखा रुमनिफ्राय खाथि जायो ओमफ्राय ओंखाम संग्रा जायगायाव फैदोंमोन आरो ना माने जों जायनि न'खराव थादों बिसोरनि आयंआ टिचार नालाय न'आव थाया माबायावनो संनो हागौमोन ओमफ्राय दा आङो ज'नि ओंखाम ओंख्रिफोरखौनो मोनजाया आरो ना मैगं गोथां लाबोनानै एसे रुबाय आं जाबाय आरो एसे